बेखौनो होनो बर'खौ ट्रेक्टर ओंखायनो मा होनो बर'खौ बर'फोरा होनो हा मोजां मोजां नुबा हादानखौ खोब सिफायनोसै नोलोबारि बायदिसिनाफोरखौ जितियानिखि बोसोरनै बोसोरथाम हाया जितियानिखि नोलोआ बायजोबबा होमबा आरो गोदान हादान नागिरनोसैलाय बेखौ जालदाब फाननानै बेखौनो माने बुङो बर'फोरा ट्रेक्टर हादान सिफायग्रा। ओमफ्राय मा नोंना हिनजावा गोदो माबायदिमोन नायनो? गोदोथ' आरो एक्ट्रिस बायदि बायदिमोन दा दंना गैया हिनजावा? दङ दालाय माबायदि अनो नों हिनजावखौ? आरो जोंना गोदोनिफ्राय अनलायखानाय आरो आरो खानाया एकदम नैसिमखामोन मासेयाव हान्थुसिमखा। बेनिफ्राय ओमफ्राय आंनाव नै आयं दानि जे फ्राय बिहामजोफोरा खारो बिनि सायाव आयंआ मा बुंनो सानो? मानि थाखाय खारो बे बिहामजोफ्रा? मा खारननि थाखाय खारो? माबा बुंगोन नामा नों आयंआ? आजिखालिनि सिख्लाफ्रा माबायदि बुंनांगौ सानबाबो सानख'नो हायालै आजिखालिनि सिख्लाफोरखौ मोजां मोनलायबाबो दसेनो गारलायलायग्रा माबालायग्रा बेबादिसो जाबाय आरो निजेनिखौ दोननानै दस्राजों खारलांग्रा मोजां मोनलायनाय मानाय बेबायदि थायो। ओमफ्राय बेखौ मा बुंनो सानो नों बिदिखौहाय? बेखौथ' बे मानसिया जोलैया मोजां नङा। माने नमस्कार माने खुलुमबाय बयखौबो। आङो दायो दंफैयो जोंहा 2 नं पाहारपुर गामियावहाय। बेयाव नै जोंहा आंनि खाथियाव आरो साथाम दङ माने गोदोनिफ्राय रायजो जाबोनाय 2 नं पाहारपुर गामिनिनो आयंमोन आरो आं माने दिनै फार्स्ट फैदों आरो बिनिनो माखासे बिथांमोननि थासारि आरो बिथांमोना माबोरै रायजो जाना दङ आरो बै समनि माखासे रायजो जानायफ्रा माबायदिमोन एबा दानि रायजो जानाया माबायदि बिनि सोमोन्दै आं एसे मोजाङै रायलायलांगोन। बावथ' गोदो गोदायनिफ्रायनो बावनोखामोन। फार्स्ट आसलि मेन जायगाया जोंखौ उन्दैयाव लाबोदों आरो सना बेसे सनखौसो गोसो बावबाय बारु दे गोबाव जाबाय नालाय गोबाव जाबाय। बेनिफ्राय बाव 30 बोसोरसो बे जायगायाव थानानै पासिघाट एरियायाव थांबाय जों बाव 20 बोसोरसो थाहैबाय। बेनिफ्राय फैफिननानै बे जायगायाव थाफैफिनबाय आरो पुराना जायगाखौनो मोजां मोननानै फैफिननाय जाबाय। बे समाव माने बिनिफ्राय मानो थांनाय जादोंमोन? बिमा बिफायानो हजों थांबाय नालाय हा हुखौ गारनानै हायाथ' बावनोखामोन। सलसलियावबो दंमोन। बिमा बिफाया थाथेराखिसै मोसौ मोसा गैया खदालजोंबो मावनानै जानो हाया बेबादि हिसाबाव बोरै मा सोरनि बाथ्रा लानानै ओमफ्राय दायो आयं बेयाव जेनेबा नोंसोर फार्स्ट फैजेननायफ्राव मा हारिनि मानसि दंमोन? बाव लांदां मानसि दं सब आबरखौ लांदां होनो मानि थाखाय लांदां होनना बुङो बिसोरो माने माबा लिंथि सोबोमोन नालाय लिंथि मारियो लांदां होनो जों गावसोरथ' जेनेबा लांदां होनबाथ' मिथिया बिसोरो जोंसो दोननाय खोमा जोंसो दोननाय। बेनिफ्राय मिरिफोर दं दा गासैबो लगाय लथाय दंजोबोलै सब जाथियानो। दायो नोंसोर गामियावहाय बेयाव माने मा जाथिनि हारिनि मानसि दङ? बाव गासिबो दंजोबो। गासिबो होनबाथ' मा गासिबो बेखौथ' मिथिया। मिरि दङ बर' दं आबर बेनिफ्राय सुत्रधर। बेनिफ्राय नोंसोरना बेयाव रायजो जानायाव माबोरैहाय माबाफोर गुलुं गुजुं सोरनिबा जाथिया नारसननाय सोरनिबा जाथिया माबा मोनसे दुसिनाय बा सोरनिबा न'खराव बेफोरबायदि दुम दाखाल खालामनाय बेफोरबायदि जादोंमोन नामा समफ्राव? जानायालाय खेबसे हानि जादों आरो ओमफ्राय दायो बेयाव आबरफोरा बेसेबांसिम गाहायसिम हा दं बिस्रा? दङ बिसोरबो दा बायै जोंनिसिम दंफैयो। आंना जोनोमाथ' जोंना नैबे मिमां डिस्ट्रिक्टआवनोमोन आरो माने आइ आफा थानाय समाव माने आंखौ जोनोम होनाया माने मिमां मा गामि? मिमां माने कथालगुरि। कथालगुरियाथ' मिरि गोजासोमोन खोमा गोदोबो? मिरि दाबो हल मिरियानो गोजा।
दा बेयाव माने खुनु जाथि गैया ओरै माने आंखौ बेयाव दोनबाय आं बिनिनो मानसि आच्छा ओमफ्राय आं दस्रा जायगाखौ आं मिथिया आरो बेयाव बे गामियावनो देरनानै दासिमबो जेने थेने इसोरनि अननायाव थांनानै दङ आरो ओमफ्राय दा नोङो बेनिफ्राय बेयाव बेसे समाव फैनाय बेयाव जाबाय आजि 40 बोसोरसो ओजोंथ' जेनेबा हाखौ थानानै मानो फैनाय जाखो बेयावहाय बे गामियाव हा गैयामोन होनबा आच्छा आच्छा ओरैनो माने आइ आफाया माने गोदाव सोरावै माने दाहोना थानानै बा बिदिनो माबा मोनसे खालामनानै माने ओजोंहाय जोनोम होनायमोन नालाय दा बिनिखायनो उफाय गैला नालाय दा जोंथ' उन्दै मानबायनो हानायफोरालाय मा होननानै मिथिबावनो दा बेखायनो जोंना बेयो आइ आफामोननि जोनोमगिरिया जाबायनो अदालगुरि दा अदालगुरियावबो जेनेबा मिसाखौ बुंनानै लाब गैया एनआरसिनि समायाव माने नागिरनानै मोनहैजोबदों गासिबो आरो नङा होमबा गोदोनिफ्राय माने जेसेबांखिनि जोंनि आपार आसामाव हाग्रा बंग्रा सिफायग्रा होनना बुंबा माने जोंनि बर'फोर होननानै बुंबाबो गाज्रि जानाय नङा आरोखि जेला माने हाग्राया जोबलायबाय गारनानै बेलेगाव ब्लड खारलायबाय बेबायदि जायोमोन आरो बेयाव हासार गैला होननानै ब्लड खारना थांबाय बेखौनो होनो बर'खौ ट्रेक्टर ओंखायनो मा होनो बर'खौ बर'फोरा होनो हा मोजां मोजां नुबा हादानखौ खोब सिफायनोसै नोलोबारि बायदिसिनाफोरखौ जितियानोखि बोसोरनै बोसोरथाम हाया जितियानोखि नोलोआ बायजोबबा होमबा आरो गोदान हादान नागिरनोसैलाय बेखौ जालदाब फाननानै बेखौनो माने बुङो बर'फोरा ट्रेक्टर हादान सिफायग्रा बेनिफ्राय आदै मोनसे खोथा सानो माने गोदोनि हाबा आरो दानि हाबा नोंसोरो माबा बुंनो सानो नामा गोदोनि हाबाखौ बारा मोनफेराखै बारु जों माने गुबुन हारियाव एसे माने थानाय हिसाबैलाय दा जों बेयाव थानाय हिसाबैलाय जोंना बिदिनोसै आरो ओमफ्राय बेयाव नोंसोर गामियाव दिनैनि हाबायाव मा बुंनो सानो माबायदि माने जों दा खावनाय माबानाय दङ आरो दा माने जोंबो माने मैयानिफ्राय बिभाग रायलायनानै दोनखाजोबदों गाव हाबाखौ गाव मावजोबनांगौ होननानै बेनिफ्राय नोंसोर गामियावहाय माने साबेसे बेलेग हारिनि बिहामजो लाबोनाय दङ जों गामियाव दङ खोमा दङलै जोंनि बेयाव माथ्र मस्ला जाग्राल' गैया मस्ला जाग्रा माने बेंगलि माबा दारि गोलाव बोरमा दारिया मुसलमान आं बुजिनायबो जादों माने मा होनो मस्ला जाग्रा मस्ला होनो मुसलमानखौ मस्ला जाग्रा होननानै मानि थाखाय मस्ला होनना बुङो माने मुसलमान होनबा बिसोरो एसे दुखु मोनो नामा बिबायदि हिसाबाव दा बिसोरखौ मस्ला ओमफ्राय आदैया आयंआ मोनसे समाव हाबाखौ माबायदि जानायमोन हाबाखौ माबायदि जानायमोन हाबाया आंनिया खावना लायनाय ना गोदोनाथ' फ्राय खावना लायनाय जायोमोन ना बेबादिनो गोदोना मोजां मोनलायनानै गोसो थोलायनानै लांखारलायनाय नोंना बिदि लांखारलायदोंमोन आरो आच्छा ओमफ्राय बै नों लांखारलायनायाव बै हिनजावनिफ्राय माबा नोंस्रा बिहावनिफ्राय माबा दंमोन नामा अजद नागिरलायनाय नागिरदोंमोन बै माबा सबनसिरि दैमा सेर ओरै साउलदआ साहा बागानाव खारखोमानानै जेन थेन बारग'बोदों हिनजावखौ ओमफ्राय मोनथारबाय ओमफ्राय हिनजाव लानायनि सोरजोंबा बिहावफोरजोंबा हिनजावनि बिदाफोरजों फंनैसो होजानाय रेकर्ड दं बेबादि गैया दंबाथ' होजादों खोमा गैया दंबो होजायासै अब्लाबो माने होथारनानै नागिरहैथारदोंमोन ससेया दैमाखौ बारबोबाय नालाय गैया मोनथारबाय आरोना ओमफ्राय मा नोंना हिनजावा गोदो माबायदिमोन नायनो गोदोथ' आरो एक्ट्रिस बायदि मोन दा दंना गैया हिनजावा दङ दालाय माबायदि अनो नों हिनजावखौ आरो जोंना गोदोनिफ्राय अनलायखानाय आरो खानाया एकदम नैसिमखामोन मासेयाव हान्थुसिमखा बेनिफ्राय ओमफ्राय आंनाव नै आयं दानि जे फ्राय बिहामजोफोरा खारो बिनि सायाव आयंआ मा बुंनो सानो मानि थाखाय खारो बे बिहामजोफोरा मा खारननि थाखाय खारो माबा बुंगोन नामा नों आयंआ आजिखालिनि सिख्लाफ्रा माबायदि बुंनांगौ सानबाबो सानख'नो हायालै आजिखालिनि सिख्लाफोरखौ मोजां मोनलायबाबो दसेनो गारलायलायग्रा माबालायग्रा बेबादिसो जाबाय आरो निजेनिखौ दोननानै दस्राजों खारलांग्रा मोजां मोनलायनाय मानाय बेबायदि थायो ओमफ्राय बेखौ मा बुंनो सानो नों बिदिखौहाय बेखौथ' मानसिया जोलैया मोजां नङा माबायदिसो जोलै जानांगौ मोजां मोनलाय नालाय मोजाङै सिर जिबन थानांगौमोन जालायनांगौमोन सान्थि
आरो हिनजाव हौवाजों एकदम मिलाया बेबायदि जानाया बिदि जानाया ना बिदि जानाङा आरो नङा होमबा ना जानांगौ ओमफ्राय आयंमोना रायजो जानायाव दिनैसिम खेबबेसे हौवाजों नांलायनाय खारलायनाय जादों नामा खारलायनाय गैया खारलायनाय गैया जोंना बुलायनायबो गैया दासिमबो सोबाफेराखैबो हिनजावखौ नङा होमबा नोंखौबो खेबसेबो जोआखैना हिनजावफोरा रागा जोंबा माथो जोयोनो गैया गैया गैयाना नों मिथिना मिथिया माथो खुगाजोंल' जोंनिया मालाबा मालाबा नांलायलायो थिग আছে गोजोननाय थाबाय एखेबारे मालायनि बायदि होसो होसो बुलायनाय सोबालायनाय बिदि गैया माने ना जोलायनाय बेबायदि गैया गैया बेखौ बुंदों दोनबाय ना होमबा नोंबो माने हिनजावखौ लानासो खारदोंमोन होसोदोंमोन आरो मोनासै नङा होमबा मोनाखिसै गोसोआव ओमफ्राय हिनजाव मोननायाव एकदम गोजोननाय दंना बारबोबाय नालाय सबलसर दैमाखौ बारबाय आंनाबो गोसोआ गोजोनबाय आंखौ मोनखाला आरो मोनखाला ओमफ्राय दाय मारिनायाव दाय मारि जादोंना बोसोरनै बोसोरथामजोंसो थांदों अमा मासे लांनानै जाहैदों बोसोरथामनि उनावसो थांनायनिफ्राय अमासो लांखाबाय अमा मासे लांखाबाय ओमफ्राय जेबो होनजायाना बिहावसाथ' मा बुंबावनो खिन्थु रायजोफोरनि मानसिफ्रासो सोंदों आरो अमाखौ लांबाय नालाय बेबो हर गेजेर 12टा ना 1टा समावसो मोनहैदों हरनि थाबायनानै थांनाय हरनि 12टा अमाखौ मारै लांनाय बोना लांनाय ना मानो माने बिनिफ्राय गारिजों लांबाय ओइयाव थाबायनानै थांजाबायना बारजों अखाजों अखा मोफ्लाबनाय खोरोमनाय बे मोफ्लाबनायजोंसो लामाखौ नुदों आरो सबलसर दैमायाबो खावनै जागारबायना ओइ बिमफरा लाइनजों खावसे थांबाय आरो गाहायजों खावसे थांबाय जों सानैल' आरो खुदियाबो दं बे जे काहिनि जादों आरोखि बेनिफ्राय दैयाथ' इसे जाबायना गोदोनासिम हिनजाव बोरै बारखो हिनजावाबो सोमब्रबाय खुदियाखौ ओरै लानानै आंहाबो अमाखौथ' बाव रुजुनखाबाय गाग्रोम बेबायदि थांनाय जादों बिदि आरो माने